दा लिडारफोरानो रायग्राखाय गाहाय लेभेलनि भटारफोराबो गावस्रानानै थाफैबाय जायफोरा जोंखौ बदनाम खालामबाय थानो नागिरदों बिजेपिनि बि टिम खिन्थु सिङाव ओरैबायदि स्ट्रं पलिसि दङ जोंनो पलिटिकेल पावार नांगौ जों ड्राग्स फ्रि बिटिसि खालामगोन रन्जन दैमारिया गबैबा गासैबो रायजोआ बेजों थागोन अब्ला गावनि गादिया गोमागोन बेखौ गिनानै दिनै बिथाङा बरननाय नङा जाथिनि थाखाय नांनानै फैनानै दिनैसिमबो मोसौ मोसा फानना हा बन्दक होनानै दिनै केस सालायबाय थानो गोनां जादों जोङो नार्भास जाबायमोन फंबायफोर जे रन्जन दैमारिखौ बयबो आं सख'गोन होननानै गोदै बाथ्रा बुंनानै जोंखौ इमसनेल ब्लेकमेलिं खालामनाय बायदि खालामनानै जोंनिफ्राय बेसेन गोसा भटखौ लानानै थाङो बिनि उनाव देरहालांखांनायनि उनाव रावबो खाथिर खालामा मेजरिटि बर' भटआ एपिबिआव गोग्लैनो थांबाय थादों जोंनि मुंख्लंफोरा म्यानमाराव स्रियै उन्दुनानै दङ जोंनि मुंख्लंफोरनि गोथैसुवा दिनैसिमबो बांलादेशआव दङ भुटानाव दङ एनडिबिआ गैयामोनब्ला जों मालाबाबो बिटिसि सुक्ति खालामनो हायामोन होननानै खुलुमबाय गासै मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय सोमदोन टक्स इउटिउब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायदों दिनै आङो दंफैयो उदालगुरियावहाय बेवहाय जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय गोदानै जोनोम मोननाय एपिबि हान्जा बेनि बागै जोङो मिथिनानै लागोन जे जोंनि बर' हारिनि एबा जोंनि समाजावनो जोंनि ओनसोलावनो बे एपिबि राजनिति हान्जाया जोनोम जानायलाय जों बयबो बिनि सायाव नलेज एबा मिथिना लानाय मोजां होननानै आं सानो बेनिखायनो बिनि बागै फंनैसो नोंथांमोनजों शेयार खालामनो ओंखारदों दा बेखौ जोङो मिथिना लानो थाखाय जों दङ दि बानसु बिथां दा बिथांखौ बरायबाय बिथाङा जाहैबाय दा बावैसो बिथाङा एपिबि सेन्ट्रेल हान्जानि इयुथनि आफादगिरि हिसाबै गायसनजाबाय दा बे हिसाबै बिथांनिफ्राय जों मिथिना लानाया मोजां जागोन होननानै बिथांखौनो लानाय जादों रन्जन दैमारि सारा जिहेतु जोबथेसालियावनो दंबाय थायो जोबथेसालियाव थानानैहाय नोंथांमोननि बे गोदानै जोनोम मोननाय हान्जा बिनि फारसे बिथांनि साननाय हनाय बा बिथांनि माखासे बिथोनफोरा मा रोखोम मानबेदर एनडिबिनि आफादगिरि बिटिआरनि सिगनेटारि रन्जन दैमारि सारा दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ नैबे गोदानै दाजानाय अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डआ एनडिबिनि बिखायाव जोनोम मोनदों एक्स एनडिबि इउनाइटेड फरामा बे पलिटिकेल पार्टिखौ जोनोम होदों बिनिफ्राय दिनै रन्जन दैमारि बिथाङा जोबथेसालियावसो दङ आरो बिथाङा दिनै सासे कनभिक्ट पार्सन आरो बे मानि थाखाय जोबथेसालियाव थानांदों बेखौ दिनै बयबो मोनथिदों हारिखौ नैबे लेभेलाव लाबोनो बुहुमनि बिखानिफ्राय गोमालांनो नागिरनाय मोनसे हारिखौ बुहुमनि बिखायाव गावनि सिनायथिजों गायसनफिननो बिथाङा जुजिदोंमोन आरो बे जुजिनायनिनो फिथाइ हिसाबै जुजिनायनि थाखायनो बिथाङा दिनैसिमबो जोबथेसालियाव थानो गोनां जादों बेखौ दिनै बयबो मोनथियो थ' बिथाङा जोबथेसालियाव थानाय सासे व्यक्ति आरो नैबे एक्स एनडिबि इउनाइटेड फरामा दानानै होनाय एपिबिखौ बिथाङाबो 100% सापर्ट दं मानोना बिथाङा एनडिबिनि गायसनगिरि आफादगिरि थ' नैबे 20 डेज जेब्ला बिथाङा एनुवेल लिभआव फैदोंमोन बियो गोबांथार रायजो राजाफ्रा सोंदोंमोन खारन जोङो नैबे पार्टिखौ एपिबिखौ 2 तारिख एप्रिलाव जों जोनोम होदोंमोन बे पार्टिनि बिखयबो बिथांखौ गोबां रायजो राजाफ्रा सोंदों बेयाव गावनि खुगाजोंनो जों फोरमायनाय नुदों दिनै एक्स एनडिबि इउनाइटेड फरामा जि साहस खालामनानै बे गोदान मोनसे पलिटिकेल पार्टि एपिबिखौ जोनोम होबाय जेराव बिपिएफ बायदि पार्टि दङ जेराव इउपिपिएल बायदि पार्टि दङ जेराव कंग्रेस बायदि पार्टि दङ जेराव बिजेपि बायदि पार्टि दङ बेबायदि पार्टि थासेयावबो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिआ जि मोनसे साहस खालामनानै एपिबिखौ जोनोम होबाय आं बेखौ बाख्नायो होननानै बिथाङा गावनि खुगाजों बुंदों आरो बिथाङा बुंदों एक्स एनडिबिआ जिहेतु बे एपिबिखौ जोनोम होदों बेयाव आंनिफ्राय 100% सापर्ट दङ नाथाय आं जोबथेसालियावसो दङ आंनि गोसो मोदोम जिउ आरो आशीर्बादा एपिबिजों जेब्लायबो दङ होननानै गोबांथार रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायनायखौ आं नुनो मोनदों अब्ला नोंथांमोननि हान्जाखौ जोनोम होनानैहाय नोंथांमोननि माने गिबिसिन इस्यु माखौ लानानैहाय नोंथांमोननि थांखि एबा मावलांथिया मा मोनसे पलिटिकेल पार्टिनि थांखिया मोनसेल' जाया गोबांथार जायो स्पेसियेलि बिटिसिआव जोंहा 26टा जाति जनगोष्ठी दङ बे मोनफ्रोम हारिनि समायसाफोरखौ लानानै एपिबिआ समाधान खालामनो जुजिगोन आरो जुदि जोङो थोंजोङै जुदि बुङोब्ला जोंनि थैजों सोरजिनाय मोनसे सिक्सिदल जाय सिक्सिदलखौ गोबांथार रायजो राजाफोरा बावसोमनायनि गेजेरजों जों मोननो हादों नैबे सिक्सिदला दिनैनि थारिखआव जोंनि आखाइनिफ्राय गोमालांनो नागिरनाय बा मुंख्लंफोरनि थै आरो जिउनि बिनिमयआव मोननाय जि मोनसे गावारि खुंथाय बे खुंथाया दिनै जोंनि आखाइनिफ्राय गोमालांनो नागिरनाय बे बिथिङाव नोजोर होनानै बे थैजों बायजानाय मोनसे सिक्सिदलखौ जोङो गावनि आखाइयाव हमथानो थाखाय एपिबिआ खामानि मावगोन लोगोसेनो बिटिसिनि सिङाव थानाय जेसेबांखिनि जाति जनगोष्ठीनि जि समायसाफोर दङ बै समायसाफोरखौ मोनफ्रोमबो हारिनि सुबुंफोरखौ लानानै दैदेनगिरिफोरखौ लानानै एखेलगे मोनसे टेबोलाव जिरायनानै जोङो जातिनि समायसाफोरखौ समाधान खालामनायनि थांखिखौ जों लानानै दोनदों खिन्थु एपिबिआ मालाबाबो जातिफोरनो जोङो प्रतिश्रुति होआखै जे जोङो नोंसोरनो ओरै खालामनानै होगोन जों नोंसोरनो नैबेबायदि समायसाखौ जों समाधान खालामगोन होननानै जोङो बिथांमोननो खोथा होआखै खिन्थु जोङो जोंनि दरजाखौ जों खेवनानै दोनदों खारन जों मोनथिया एपिबिआ गोदान मोनसे पलिटिकेल पार्टि जोङो सिस्टेमाव थाहैखांनायनि उनाव सरकार खालामनायनि उनाव बबे खामानिखौ जों मावनो हागोन बेखौ दिनै जों मिथिया बेवहाय मोनथि सिगांनो जों जुदि सोरनोबा खोथा होनानै दोनोब्ला जे नोंनि जातिनि नैबे समायसाखौ जों समाधान खालामनानै होगोन होननानै बुंबा फैबाय थानाय समाव जोंहा बे गोरोन्थि जादों खारन थाखानाय जोंनि माखासे पलिटिकेल पार्टिफोरा बिदिनो जादों दिनै सरकार दायि सिगांनो जिया प्रमिस खालामो
बे थगायनाय जायो लास्टाव जिया जोंहा संबिधाना जोंनो जिखिनि अधिकार होदों बे अधिकारखौ लानानैसो जोङो खामानिखौ मावनो हागोन बेवहाय जों मिथियाखै दिनै सरकार सलायाखै जेराव बेवहाय जों प्रतिश्रुति होआखै खिन्थु बयनिबो थाखाय जों लामाखौ बेखेवनानै होदों आरो बेबायदि मोनसे मोजां चान्सखौ बिटिसिआव थानाय गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीया मोननायखौ जोंखौ बांसिन दिनै अनसायदों आरो बेनि फोरमाना बे गुसुं समनि गेजेराव जों पलिटिकेल पार्टिखौ जोनोम होनानै इसेबां आवगायनो हानायनि जाहोनखौ जों बुंनो हायो बर' हारिनि अनगायै गुबुन हारि बा हारिसाफोरनिफ्राय माबायदि सापर्ट होदों जगदान होनाय माबायदि दा बावैसो सिगां जि बाथ्राखौ बुंबाय जों जेराव जोङो प्रतिश्रुति होआखै जातीय संगठनफोरखौ जोङो मोनसे खोथा होदों नोंथांमोना फै दिनै आदिबासि जाति जों बिटिसिआव मोनो सिडुल कास्ट जों मोनो थ' बिथांमोननि समस्याया मा बेखौ एपिबिआ मिथिया स्पेसियेलि आं मिथिया जोंनि पार्टि प्रेसिडेन्टआबो मिथिनाय नङा खारन बिथांमोननि जातीय समस्याखौ बै जातीय संगठनफोरा मोनथिगोन जों बेवहाय बिथांमोनखौ बुंदों फै एखेलगे टेबोलाव जिरायनानै जोङो खौसेयै जों खामानि मावनो बबेखौ दिनै जोङो समाधान खालामनो हायो बेखौ जों एखेलगेनो समाधान खालामदों बबेखौ हाया जों बेखौ ट्राइ खालामनो बेबायदि जों सिन्ताधाराजों आवगायनायखौ जोंखौ बयबो अनसायदों मानोना गुबुन गुबुन बे पलिटिकेल पार्टियाव जायफोरा जातिनिफ्राय रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै फैयो बा टिकेटफोरखौ मोनो बिथांमोना पार्टियाव हाबग्रोनांगौ जायो आरो पार्टियाव प्राइमारि मेम्बारशिप थानाय व्यक्तिफोरासो जायहा सेक्रिफाइस खालामबोबाय पार्टियाव बावसोमबोबाय बैबायदि मानसिफोरासो टिकेटखौ मोनबोबाय थादों जोंनि बिटिसिआव नैबे 22 बोसोरनि जे राजनितिकनि सावगारि बेजों जोङो क्लियार बे जिनिसखौ जों नुदों आरो खिन्थु जोंनि टिकेट होनायनि स्टाइला आलादा दिनै आदिबासिया जे समस्या दङ फै नोंथांमोननि जातीय संगठननो जों दायित्व होदों नोंथांमोना ला समस्ति जेराव जोंहा प्रभिजन दङ बिटिसिआव जमा आवगायलांनायनि थाखाय थ' बेबायदि सुबिदाफोरखौ जों जेब्ला मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीनि होदों बिथांमोना जोंखौ थारैनो अनसायनायखौ जोङो नुनो मोन्दों आरो बेखौ दिनै आंल' बुंनाय नङा मेगनजोंनो दिनै गोबां बिटिसिनि रायजो राजाफ्रा नुगासिनो दङ आरो दिनैनि जोंनि जे बिटिसिनि थासारि स्पेसियेलि आसामनि जि राजखान्थि बेखौ जुदि नायोब्ला दिनै माइन'रिटि संख्यालघु सुबुंफ्रा गोबांथार मोनसे हेरेसमेन्ट मोनगासिनो दङ आरो बेबायदि सान्थि गैयै मोनसे थासारिनिफ्राय स्पेसियेलि बारग'नो थाखाय बिटिसि सिङाव थानाय मुसलमानफ्रा माइन'रिटिफोरा सेस्था खालामबाय थादों राहा नागिरबाय थादों आरो बेबायदि राहा नागिरनायनि बेलायावबो बिथांमोना अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डखौ गोसो सिंनिफ्राय बजबनो हादों जे थारैनो नैबे पार्टिखौ जों जुदि बिटिसिआव पावाराव लाबोयोब्ला थारैनो बे पार्टिजों जों जुदि ज' ज'यै आवगायोब्ला निस्सय जोङो बेबायदि हेरेसमेन्ट मोननायनिफ्राय माने रैखाथि मोनगोन बेबायदि बाथ्राफोरखौ बिथांमोना जोंनो शेयार खालामनानै जोंजों सान हर खामानि मावफाबाय थादों खारन जोंनि गेजेराव थाखानाय मोनसे जि पलिटिकेल पार्टि मोनफ्रोमखौबो दिनै नेसनेल पार्टिजों डाइरेक्ट आरो इनडाइरेक्ट लिंक थानायखौ जों नुगासिनो दङ जायफ्रा जोंखौ बदनाम खालामबाय थानो नागिरदों बिजेपिनि बि टिम खिन्थु बिथांमोनाथ' डाइरेक्टलि बिजेपिजों माने सरकार खालामबाय थादों बिटिएफआ दिनै 3 जि एमएलए दङ बिथांमोना अपोजिसन गैया स्टेटआव बिथांमोना रुलिंजोंनो आन्डारस्टेन्डिंआव हेमन्त बिश्व शर्माजों चिफ मिनिस्टारजों सरकार सालायगासिनो दङ इउपिपिएलआथ' नों क'लिसन गभर्नमेन्टजों खालामबाय थादों बिटिसिआव जेराव जोङो बिजेपिनि इएम नुदों प्रमदनि सरकाराव जेराव जोङो इउपिपिएलनिबो इएम नुदों दा बिथांमोना लोगो लालायनानै सरकार सालायगासिनो दङ नैबेबायदि बिथिङावबो दिनै एपिबिआ गोदान जोनोम जानायखाय आरो जोंनि स्टेन्डखौ जों लाखिदों जोंनि थांखिया जाहैबाय जोंनि जि बिथा जों बेखौ रावजोंबो शेयार खालामा शेयार खालामगोनबा बिटिसिनि सिङाव थानाय मोनफ्रोम जाति जनगोष्ठीजों जोङो शेयार खालामगोन मानोना बे बिटिसि सोरजिनायाव बे 26टा जाति जनगोष्ठीनि गोबांथार अबदान दङ बेयाव बर'आल' सेक्रिफाइस खालामाखै जोंनि ओनसोलाव थानाय राभा गार' आदिबासि गरखा मुस्लिम गासैबो जोङो बेयाव जायफ्रा थांनानै दङ गासैबो भुक्तभोगि थ' बेबायदिहै जोङो मोजां मोनसे थांखि लानानै बिटिसिआव गोदान मोनसे डेभेलपमेन्टखौ लाबोनो गोदान मोनसे राजखान्थिखौ लाबोनो जों जेराव आवगायदों बेयाव जोंखौ गुबुन गुबुन हारि हारिसाफोरा गोसो गोरबोजों जोंखौ अनसायनायखौ जों नुबाय थादों दाहालागै नोंथांमोना खामानिखौथ' मावगासिनो दङ पार्टि हिसाबै दा बेनिफ्राय बेसेबां आवगायनानै ओमफ्राय देरहानायखौहाय नोंथांमोना बेसेबां क्लियार एबा बबेसिम हमदांहोनो हादों बेसे माबायदि कनसेप्टजोंहाय नोंथांमोना देरहानो हानायनि मोनसे क्लियारखौहाय नुहुरदों नोंथां जेरै आङो बे जायगानिफ्राय क्लियारै उमुक उमुक समस्तिखौ जों देरहागोन होननानै बुंनो हाया जों स्पेसियेलि उदालगुरियाव बांसिन गोसो होनानै खामानि मावदों आरो बेयाव जोंहा जि मोनबा समस्ति दङ बे मोनबा समस्तिखौ जोङो एपिबिनि बेनाराव जों देरहागोनखौ जोङो बुंनो हायो दिनैनि तारिखाव आरो जोंहा फोथायनाय दङ जोङो बिटिसिआव सरकार खालामनो थाखाय जोंनो जेसेबांखिनि नाम्बार नांगौ बेखिनि नाम्बारखौ जोङो मोनगोन एपिबिनिफ्राय बेबायदि बाथ्राखौ मोनहाहरगासिनो दङ जोंनि मावनायनि सायाव प्लास जोंनि इस्युफोरनि सायाव मानोना दिनै बर'फ्रा स्पेसियेलि बर' जातिनि गेजेराव बर'फ्रा दिनै 27 बोसोरनि गेजेराव मोनथाम सुक्ति मोनदों जोङो हयथ' जुदि नायोब्ला 27 बोसोरनि गेजेराव भारतनि गेजेराव मोनथाम सुक्ति खालामनो हानाय जाति जुदि दङब्ला बर' जाति होननानै हयथ' बुंनो हागोन हयथ' जोंजों समान बेबायदि 27 बोसोरनि गेजेराव मोनथाम गाहाम सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों सुक्ति खालामनो हानाय जातियानो हयथ' गैया खोमा आरो बेखौ मानो हादों बर'फ्रा 1980 3 अक्ट'बराव रन्जन दैमारि सारा बिएसएफखौ फर्म खालामनायनि थाखाय होननानै गनायनो गोनां जादों गनायनो जों हायो जोंबा बुंनोबो हायो 93 आव जों बिएससि मोन्दों 2003 आव जोङो बिटिसि मोन्दों थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जोङो बिटिआर सुक्ति मोन्दों बे सुक्तिफोरखौ जों बोरै मोन्दों
दा बे जारिमिनखौ जेब्ला गोथौयै सिन्था खालामगोन बेयाव दिनै रन्जन दैमारि सार बा एनडिएफबिनि गोबांथार अबदान दङ 93आव बिएससि जानाय सोरबाया साननो हागौ नङा सुक्तिकारियाथ' एबसुसो खिन्थु सिङाव सोर दङ दिनै बिएलटिआ जेब्ला 2003आव बिटिसि सुक्ति खालामबाय नङा बिटिसिखौथ' बिएलटिआसो लाबोदों 2003आव बिथांमोनासो सिगनेटरि सोरबाया साननो हागौ जेब्ला गोथौयै सिन्था खालामगोन 2003आव बिएलटिआ जि सुक्ति खालामदों जोंथ' खोनादों दैदेनगिरिफ्रा गनायदों सोरबायाथ' बुंदों आदा दिनै नोंथाङा जुदि गैयामोनब्ला एनडिएफबिआ गैयामोनब्ला जों मालाबाबो बिटिसि सुक्ति खालामनो हायामोन होननानै थ' बिनि एग्जाम्पल बा बिनि बिदिन्थि हिसाबै जोङो दाथियै बुंनो हायो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय जि मोनसे बिटिआर सुक्ति बिटिसि सुक्तिखौ जों जेब्ला नायो रिजायनानै जोङो साबसिन बायदि नुयो कारन प्लेन्सआव थानाय ट्राइबेलफोरनो 6 सिडुल होदों कनस्टिटिउसनखौ आमेन्डमेन्ट खालामलायनानै होदों जिर'मोन जोंहा खुनु सिस्टेम गैयामोन बेफोरखौ बानायनानै होदों खिन्थु बिटिआरआ जोंनो एनडिएफबिआ जिबायदि मोनसे थांखि लानानै जों सावरायदोंमोन बा जोङो दावहा होदोंमोन बेखौ नायोबाथ' जोङो नांनायखौ नायबा जों जेबो मोनाखै खिन्थु रायजोनि खावलायनाय बायदि सान्थिया फैथोंसै गोलावद्राय जाबाय होननानै जोङो हाथियारनि संग्रामखौ जोङो फुल स्टप होनाय बायदियै जोङो सुक्तिखौ खालामदों आरो बे सुक्तिखौबो जों सनमानखौनो होदों खिन्थु बाथ्राया जाहैबाय बेबायदि मोनथाम सुक्ति मोननायनि आन्दोआव एनडिएफबिनि गोबां अबदान दङ जेरै जेब्ला बिएलटिआ 2003आव बिटिसि सुक्ति खालामनो हादों बै टाइमाव सभारेन स्टेटनि थाखाय एनडिएफबिआ जेरावबो माने थानानै दावहा होदों दिनैसिमबो जोंनि मुंख्लंफोरा म्यानमाराव स्रियै उन्दुनानै दङ जोंनि मुंख्लंफोरनि गोथैस'आ दिनैसिमबो बांलादेशआव दङ भुटानाव दङ बेबायदि फरेन बेस खालामनानै एनडिएफबिआ सभारेन स्टेट मोनसे सोरजिनो दावहा होबाय थादोंमोन दा जों जोंनि मस्ट सिनियरफोरनिफ्राय जों मोनथियो नर्थ करियानिफ्राय प्रजेक्ट लाबोलायनानै दावहा होनो एनडिएफबिआ बे समाव जुजिदोंमोन आरो बेखौ दिनै भारतनि इन्टेलिजेन्सफ्रा बुजि मोन्दोंमोन जे एनडिएफबिनि नांनायखौ बोरैहाय हमथानो एनडिएफबिनि जि मोनसे सभारेन स्टेटनि गोरा गोख्रों मोनसे थांखि लानानै दावहा होबाय थादों बेखौ माबोरै हमथानो बेबायदि सिन्ताधाराजों हयथ' नोजोर बोनानै खामानि मावनायनि थाखाय गुसुं सम नांनाय बिएलटिजों बिटिसि बायदि मोजां मोनसे भारतारि संबिधाननि सिङाव मर्यादा गोनां मोनसे सुक्तिखौ खालामनानै होदों बेबायदि अबदाना दिनै एनडिएफबिहा दङ बर' जाथिनि गेजेराव दङ बेखौ दिनै साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बुजिनानै दङ बेवहाय जोंहा मोनसे फोथायनाय दङ मेजरिटि बर' भटआ एपिबिआव गोग्लैनो थांबाय थादों जेराव जों नुदों आलादा रायजो बर'लेण्डनि गाहायावनो रन्जन दैमारिया जेलनिफ्राय गनांगौनि मोनसे इमसनेल इस्युआ साफ्रोम बर' रायजो राजानि गोसो गोरबोआव दङ खिन्थु दिनैनि थारिखआव जों जुदि बर'फोरनिफ्राय भटखौ जुदि जों नायोब्ला पार्टियाव जायफ्रा दङ जोंथ' गोबांथार पार्टि वार्कारफोरनिफ्रायबो गुबुन गुबुन पलिटिकेल पार्टि वार्कारफोरनिफ्रायबो जोङो भटखौ मोनगोनखौ आसा खालामनानै दङ बिथांमोना जोंनोबो खोथा होदों जों अपेन ओंखारनो हाया खिन्थु नोंथांमोननि जि थांखि बिथांखि बेयाव जोंहा जेब्लाबो सापर्ट दङ बेबायदिबो जोंनो खोथा होदों आरो दिनै आं मोनसे एग्जाम्पल हिसाबै बुंनो हास्थायदों जुदि मोनसे गामियाव 100टा जुदि न'खर दङब्ला बिपिएफनि वार्कार हिसाबै नोङो 10टा न'खरखौ जे बिथांमोना प्राइमारियाव ब्लकआव सेन्ट्रेलाव उइमेनाव इउथआव बिबान लानाय जुदि 10टा न'खर थानो हागौ बा गैयाबो जानोबो हागौ बबेबा गामियावथ' गैयाबो इउपिपिएलआ दिनै गभर्नमेन्ट खालामबाय थानाय हिसाबै बिथांमोननो 15 जादों दा बिनि गोजौआवनो था थ' खिन्थु जायफोरा माने सरासनस्रा सुबुं साधारन सुबुं खुनु पार्टियाव गैया नैबेबायदि रायजो राजाफोरनि भटआ खिन्थु रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां खालामनांगौनि थाखाय जोंनो होगोनखौ जोंहा फोथायनाय दङ आरो बेजोंनो जोङो बुंनो हायो जे जोङो गुसुं समनि गेजेराव जोङो माने मोनसे पलिटिकेल पार्टिबाबो जोङो पावाराव फैगोन खारन नुखाबाय इउपिपिएल आरो बिपिएफ जोंखौ गोबां जायगायाव रायजो राजाफ्रा बुंदों जोङो नार्भास जाबायमोन फंबायफोर जे रन्जन दैमारिखौ बयबो आं सख'गोन होननानै गोदै बाथ्रा बुंनानै जोंखौ इमसनेल ब्लेकमेलिं खालामनाय बायदि खालामनानै जोंनिफ्राय बेसेन गोसा भटखौ लानानै थाङो बिनि उनाव देरहालांखांनायनि उनाव रावबो खाथिर खालामा आं जेब्ला भैरबकुन्द समस्थिजों बेरायगासिनो दङ गोबां रायजो राजाफ्रा बुंदों बे खामानि मावबोनाय रन्जन दैमारिजों मोनसे समाव थ' बिथाङा जुदि देरहानानै थाङोब्ला निस्सय गावजों लोगोसे खामानि मावबोनाय सासे बेक्तिया दिनै बिपदआव दङ बिथांखौ उद्धार खालामनो बिथाङा खामानि मावगोन बेबायदि सिन्ताजोंबो जों बिथांनो भट होनाय खिन्थु जों नुबाय समनि बारनायजों समनि माबानायाव जों नुबाय मिडियानि गेजेराव बयनिख्रुइबो माने एन्टिसिन खोथा बुंग्राया रन्जन दैमारिनि सायाव दिनै गबिन्द बसुमतारी बिदि दुखु फोरमायदों गोबां जायगायाव रायजो राजाफ्रा जोंनो बिदि फोरमायगासिनो दङ आरो पिक्सारा बिराद क्लियार बावैसो समनि सिगां आसामनि एसेम्ब्लिया बिटिसिनि सेक्रेटारियेटआव जाफैदोंमोन नङा होमब्ला जाफैदोंमोन ओमफ्राय बेयाव मोनसे रोखा सावगारिखौ जोंनि रायजो राजाफ्रा बुजि मोनदों आहम जातिनि सासे एमएलए अखिल गगৈ जाय एमएलए जानायाव खुनु एनडिएफबिनि अबदान गैया बा बियो एमएलए जाखांनायनि उनावबो एनडिएफबिया बेक दरजों थांनानै बुङाखै जे अखिल गगৈ नोंथाङा जोंनि समस्याखौ समाधान खालामनो एसेम्ब्लियाव बुंनानै जों बुंसारनो मोनाखै थेवब्लाबो बिनि पारफरमेन्सआ माबायदिमोन एसेम्ब्लि सिङावबो बियो बुंदों एसेम्ब्लि जोबनायनि उनाव प्ले कार्ड लालायलायनानै बियो मिडियानि सिगाङाव बुंदों जे पृथिबियाव खुनु जाफेरै मोनसे जाथाय सुक्तिकारिया दिनैसिमबो जेलाव थानांनाय जाय संगठनानो गैलिया सुक्ति खालामखांनायनि उनाव बेवहाय जेलाव थानाय जेसेबांखिनि एनडिएफबिनि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोनखौ सान्तिनि सार्थआव सुक्तिखौ देरसिन बिथा खालामनानै उदां अख्राङाव लाबोनांगौ होननानै बुंदों थ' बेफोरखौ रायजो राजाफ्रा माने गोथौयै सिन्था खालामदों मानोना थांनाय बाराव एनडिएफबिया बुजिखादों जे जोंनि मोनफ्रोमबो समस्याया पियर पलिटिकेल राजखान्थिनि लामाजों जुदि जों फैयाब्ला
जोंनि मोनसेबो समस्याखौ जों समाधान खालामनो हाया जेरै बाहेरायाव थानाय जोंनि एनडिपि लोगोफोरनि केसफोरा दिनैसिमबो उइथ्र' जायाखै बेबायदि दुखु गोनां मोनसे जारिमिन बारलांबाय जोंनि गेजेराव हियारिं डेटआव थांनो थाखाय बा हियारिं एटेन्ड खालामनो हायि गारि भारा गैयिनि थाखाय गावखौनो फासि लालायनो गोनां जादों हयथ' नोंथांमोना ब्लगार हिसाबै नुदों आरो गोबां रायजो राजाफ्राबो नुदों बेबायदि जाथायफोरा जाबोदों जाथिनि थाखाय नांनानै फैनानै दिनैसिमबो मोसौ मोसा फानना हा बन्दक होनानै दिनै केस सालायबाय थानो गोनां जादों नांग्राफोरनि अबस्थाया बेबायदि थ' बेबायदि जोङो बुजिखादों जोंनि समस्याया पियर पलिटिकेल राजखान्थिजों जुदि जों फैनो हायाब्ला जोंनि समस्याफोरा जोबनाय नङा बेखौ बुजि मोननानै एनडिपिआ खावनै जानाय थांनाय बाराव खावसे बिपिएफ खावसे इउपिपिएफ जोङो बिपिएफनि प्लेटफर्माव थानानै जों खामानि मावनाय जों रायजोनि गुदियाव थांनानै जों खोथा बुंदों जे हाग्रामा महिलारिया जोंनो खोथा होबाय जे पावाराव जुदि फैब्ला एनडिपिनि गथै समस्याखौ समाधान खालामगोन रन्जन दैमारि सारखौबो जेलनिफ्राय बरनगोन आरो बैहालागै बुंनो जोङो हाग्रामा महिलारि बिथाङा एक्सपिरियेन्स गोनां सासे व्यक्ति बिएलपिआबो हाथियारनि संग्राम खालामनायमोन बिथांमोनाबो केस दङमोन बिथांमोनाबो समायसा दंमोन खिन्थु पावाराव फैनानै गावनि आखाइजों गथै समस्याखौ समाधान खालामनानै लाबाय अब्ला बे मावफेरबोनाय सासे व्यक्ति बेवहाय नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ नांगोलाव होनानै जोंबो बुंदोंमोन बेनिफ्राय जों बुंबावदोंमोन जोंनि माखासे लोगोफ्रा इउपिपिएलआव थानानै जे प्रमद बर'आ जोंनो खोथा होबाय बेवहाय नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ ट्रेक्टराव हो जों जुदि पावाराव फैनो हायोब्ला नोंथांमोननि मोनफ्रोमबो समस्याखौ समाधान खालामनानै होगोन होननानै बिथांमोनाबो भट बिबाय दिनै क्लियार पिक्सारा बिपिएफआ अपोजिसन हिसाबै थाबाय इउपिपिएलआ नोङो रुलिंआव थाबाय रावबोथ' खालामाखै आं दहाय बावै बुंनाय खोथा आहम जातिनि सासे एमएलए अखिल गगৈ जाय व्यक्तिया जोंनि एनडिपिनि खुनु अबदान मोननानै एमएलए जायाखै देरहाबोआखै बेबायदि व्यक्तियासो बुंबाय बेजों रायजो राजाफ्रा क्लियार बुजिदों आरो जोंखौ बुंबावदों मोनसे बाथ्रा गोबां जायगानि रायजो राजाफ्रा बे प्रमद बर'आ दिनै मानो बरननो रन्जन दैमारिया गगৈ बा गासैबो रायजोआ बेजों थागोन अब्ला गावनि गादिया गोमागोन बेखौ गिनानै दिनै बिथाङा बरननाय नङा आरो थाखानाय जोंनि पलिटिकेल पार्टिनि लिडारफ्रा बेखौनो सानगोन बे फैयोब्ला जोंनि गासैबो माइरङा गोमागोन जोंनि पावारा गोमागोन बेयावहाय थाखानाय मोननै पलिटिकेल पार्टिया मालाबाबो सापर्ट खालामनाय नङा नोंथांमोननि समस्याखौ समाधान खालामनो बेयावहाय जोङो नार्भास जाबायमोन नोंसोरो जि थांखि लानानै फैदों साबायखर फंबायफोर आवगायलांबाय था जों जेब्लाबो दङ बेबायदि बाथ्राखौ बुंनायखौ नुदों दा बेवहाय जोंहा फोथायनाया फैदों बेवहायनो जों दाथुयै बुंनो हायो दिनैनि थारिखआव जुदि इस्यु गोनां मोनसे पलिटिकेल पार्टिब्ला एपिबिआ दिनै दङ गुबुन मोनसे पलिटिकेल पार्टि जोंनि गेजेराव थानाय जेसेबांखिनि पलिटिकेल पार्टिफोर दङ दिनै इस्यु गैयैखायनोथ' गावजों गाव बखिलायबाय थादों सोरांबानो दिनै बखिलायगासिनो दङ बियो बेखौ बखियो बैयो बैखौ बखियो बेबायदिसो जों नुबाय थादों बबेबा गामियाव गुबुन मोनसे पार्टिया जुदि मिटिं खालामोबा दोखो गुबुन पार्टिखौ रायगोन आरो बै पार्टियाबो बबेबा मोनसे गामियाव मिटिं खालामोबा दोखो बै पार्टिखौ रायनानै फैगोन बिदिसो नुबाय थादों रायजोआ खिन्थु बिटिसिनि रायजो राजाफ्रा बेबायदि राजखान्थिनिफ्राय बारग'नो गोसो सिंनिफ्राय इच्ছা खालामनानै दङ स्पेसियेलि गोरों गोरा रायजो राजाफ्रा जे जोङो ससियेल मिडिया नायबानो गाव बखिलायबाय थानाय मानो दिनै जोंनि राजखान्थियाव बेबायदि जाखो दा लिडारफोरानो रायग्राखाय गाहाय लेभेलनि भटारफ्राबो गावस्रानानै थाफैबाय नों बिपिएफ नों इउपिपिएल होननानै ओरैबायदि गोरा गोख्रों माने गावनानै थाफैबाय जोंनि माने बिटिसिनि राजखान्थियाव बे जोंनि थाखाय मोजां लैखोन नङा मानोना राजखान्थिया ओरैबायदि मोजां मोनसे प्लेटफर्म बे प्लेटफर्मा जुदि जोंनि फेभाराव थायाबा जोंनि हायाबो रैखाथि गैया बे प्लेटफर्मा जुदि जोंनि फेभाराव गैयाबा जोंनि राव जोंनि धोरोम सिबिनाय जेबो रैखाथि गैया जायो जायनि थाखाय जों बुंनो हायो दिनै आसामनि जि पलिटिक्स माइनरिटि मुस्लिमफोरनि थाखाय जोंनि फेभाराव गैया बेवहाय बिसोरखौ होखारबाय थादों जोंबो बुंनो हायो दिनै बिटिसिआव थानाय जि मोनसे गभर्नमेन्ट जोंनि फेभारावबो गैया जायनि थाखाय जोङो 17 बोसोराव नुफेरै मोनसे जाथाय जोंनि थागिबि फिसाफोरखौ जिसिबि लानानै न' हुख्लायनायखौ जों नुदों बाथौ थानसालि हुख्लायजानायखौ जों नुदों गिर्जा हुख्लायजानायखौ जों नुदों राजखान्थिया बेबायदि पावारफुल मोनसे प्लेटफर्म आरो बे प्लेटफर्मखौ जों जुदि गाज्रियै जुदि बेबहार खालामोबा जोंनि मानसिफ्रा बेखौ मुगैगोन आरो मुगैयोब्ला समस्याया जोंहा अट'मेटिक फैगोन बेखौ जों मुगैनो हाया बे जुदि गाज्रि जादोंबा बेखौ जों सोदांनांगोन आरो बेबायदि थांखिजों एपिबिआ खामानि मावदों बेवहाय जों मोनसे बाथ्राखौ बुंदों जोंनि बिटिसि जानाया 22टा बोसोरल'सो जादों जोंनि मोनफ्रोम बर' गामिफ्रा 80 बोसोरनि गोजौआव रायजो जाबोदों 100 बोसोरनि गोजौआव रायजो जाबोदों मोनसे जायगायाव 100 बोसोरनि सिगांनो जोंनि आबै आबौआ बै समाजाव ओरैबायदि मोजां मोनसे थासारि गारबोदों जे गावजों गाव अनलायनाय न' खाथिजों अनलायनाय हाबा जायोब्ला जों गावजों गाव सहाय खालामनानै रंजायो बाजायो मानसि दुमसि थैयोबा जों बिनि दुखुआव दुखु जाफायो गोथै सहखौ जोङो ज'यै फबो ज'यै गारो थ' जोङो मोनसे थानसालियावनो हाबो इसोर सिबियो मोनसे गिर्जायावनो जों हाबो मोनसे ब्रह्म मन्दिरावनो जों जयग' होयो बेबायदि अनलायनाय मोनसे थासारिखौ बर' समाजाव 80 बोसोरनि सिगां 100 बोसोरनि सिगां जोंनि आबै आबौआ होबोदों आरो जों बेवहाय एपिबिनिफ्राय बुंदों जोंनि जि पार्मानेन्ट मोनसे स्थायि सम्पति समाजनि सम्पति बे सम्पतिखौ हमथाबनानैसो राजखान्थियाव गोरों बायदि बाहागो ला मानोना समाजा पार्मानेन्ट दिनै आंनि गामिया जि जायगायाव दङ नोंथांनि गामिया जि जायगायाव दङ 100 बोसोरनि सिगांनिफ्रायनो बे जायगायाव दङ 1000 बोसोर बुहुमा जुदि थांनानै थायोब्ला जों हारि हिसाबै थांनानै थायोब्ला बे जायगायावनो जोंनि गामिया थाबाय थागोन अब्ला जों बेखौ बुंनो हायो बे जोंनि पार्मानेन्ट खिन्थु इलेक्सन बा पलिटिक्स बा राजनितिकआ मात्र 5 बोसोर सर्ट टार्मनि टेम्परारि मोनसे पावार बियो बे टेम्परारिजों जोंनि पार्मानेन्टखौ मानो नस्थ' खालामदों दिनै बे बाथ्राखौ जों जेब्ला बुंदों गोबांथार रायजो राजाफ्रा बुजि मोनदों
मानोना राजखान्थिया जिबायदिहाय बारलांबाय जोंनि गेजेराव सोरबा जुदि साहा दखान होनानै जादोंबा इलेक्सननि सिगां सोरबा जुदि मैगं फाननानै जादोंबा इलेक्सननि सिगां सोरबा जुदि खेथि खालामनानै जादोंबा इलेक्सननि सिगां इलेक्सन जोबखांनानै बे एखे खामानिखौनो मावनानै जाखानो गोनां जादों साधारन रायजो राजाफ्रा अब्लालाय जोङो मानो गावनि गेजेराव असान्ति खालामनांगोन मानो जोङो जेबोखौनो मोनखायाखै जेराव मानो जोङो दिनै गावजों गाव नांलाय खमलाय मानो नों उमुक पार्टि नों थुमुक पार्टि होननानै जोङो गावजों गाव बोराबलायो बेबायदि बाथ्राफोरखौ रायजो राजाफ्राबो बुजि मोनदों आरो बिनिफ्राय रैखा मोननो थाखाय जोंनि माखासे गोबां गोरों गोराफोरा सिन्था खालामजेनबाय आरो बेखौ दिनै गैया खालामनो एपिडिया खामानि मावगासिनो दङ जायनि थाखाय मेडामाबो बुंदों जोङो सोंखारिलाया रावखौबो जों जोंनि गेजेराव हानायमानि जोंनि थांखि बिथांखिफोरखौ जोङो गोसारहोनानै रायजोखौ जोङो राजखान्थि बिथिङावबो जोङो फोरोंनानै जोङो मोनसे गुरग'नाय गोग्गो मोनसे राजखान्थि बिटिसिआव लाबोनो एपिडिया जोनोम मोनो बेवहाय बेबायदि मोजां थांखिया जोंजों थानायखाय जोंखौ रायजो राजाफ्रा अनसायदों आरो बेजोंनो जों बुंनो हायो जों थाबैनो पावाराव फैनायनि लामायाव आरो जोंखौ नुखादों नैबे सारि बोसोराव जों ओरैनो थायाखै एनडिपिआ सुक्ति खालामखांनायनि उनाव न'आव थांबायमोन सोरबा खेथि खालामहांबायमोन सोरबा सकआव बयलार दाननो सुरु खालामबायमोन सोरबाया बेफार खालामहांबायमोन सोरहाबा केपासिटि गोनाङा फिसा बिला थिखा मावहांबायमोन जोंनि बारग' एनडिपिफोरा बिनिफ्राय जों नुबाय जों सानसेखालि नैबे उदालगुरिनि एक्स एनडिपि वेलफेयार ससाइटिया इउनाइटेड फराम हिसाबै बे समाव दाजाथ'वाखैमोन जोङो भैरबकुन्द'आव माने बेरायनो थांदों मिथिंगाखौ नायनो जों थांदों बेयाव ओरैबायदि गाज्रि मोनसे पिक्सार नुनानै फैबाय स्पेसियेलि आंहा गोसोआव गाबखांनाय फैदों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार फरायनाय सेकेन्ड इयार फरायनाय डिग्री फार्स्ट इयाराव फरायनाय कलेजनि स्टुडेन्टफ्रा 40तासो ग्रुप नुहैदों जोङो मोनसे ग्रुपआव सिख्लाफोरबो दङ सेंग्राफोरबो दङ गासैबो बियार आरो जुमाय गोजा लोंनानै अश्लील भाषाजों रंजागासिनो दङ जेब्ला बे सावगारिखौ नुबाय जों थारैनो मेगन मोदै जादों आरो जोङो सिङाव हाबबावदों माबायदि जायो मोनथिबाय जे पिकनिक स्पटआवनो फेनानै हर थाबोग्रा जाबाय जोंनि गथ'फोरा बेखौ शक जाबाय जोङो आरो जों एनडिपि थानाय समावथ' बेबायदि नुवाखैमोन जोङो बेनिफ्राय जोंनि दावहाया मामोन दिनैनो बिथांमोना जि अबस्थायाव दङ जायफ्रा स्टुडेन्ट बिथांमोना जोंनि भबिष्यत बिथांमोननि थाखायनो बिथांमोननि फिउचारा मोजां जाथों होननानैनो जों सेक्रिफाइस खालामदों जोंनि लोगोफ्रा थै आरो जिउखौ बावदों अब्ला दिनै बेबायदि जोंनि फिउचारा फरायनांगौखौ नागारनानै माने बैसो जास्लाबियाव बुजिस्लाबियाव गावखौ नस्थ' खालामबाय थानायखौ जों हजम खालामनो हानांगोन बेवहाय जों आखबार जोंनि खामानि मावनायफोरखौ जोङो ज्राब ज्रुब गारनानै समाज फोसाबनो थाखाय जों आवगायबोदों खामानि मावदों बेखौ जों ससियेल मिडियानि गेजेरजोंबो जों फोसावदों जों नुबाय जे जोंनि जातीय समयसाफोरखौ बाइक रेलि खालामनानै जोङो ड्राग्स फ्रि खालामनो हाया जों नुबाय जे जोंनियाव जुदि गान्जा जाग्रा जुदि बारायदोंबा जुमाय लोंनानै अयथासार खालामग्रा जुदि बारा जादोंबा बेखौ माबा मोनसे रेलि खालामनानै जों बेखौ फोसाबनो हाया मानोना जातीय संगठननि दैदेनगिरिफ्रा मिथिया बबे गामिनि गथ'आ सिगारेट सोबहांदों बबे गामिनि गथ'आ बिरि सोबहांदों बेखौ मिथिया सोर मिथिगोन समाजा मिथिगोन अब्ला प्रपार जुदि सोदांमारनोब्ला हमथामारनोब्ला समाजखौ लोगोसे लाफानानै आवगायनांगोन बेखौ बारग' एनडिपिआ बुजि मोननानै 40ता 35ता बर' गामिनि इन्टेलेक्सुयेलफोरखौ जों लिंनानै प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोरखौ लिंनानै जों सावरायदों जे जोंनि भबिष्यतआ खोमसि जाय गथ'फोरा जोंनि डक्टर जानांगौमोन इन्जिनियार जानांगौमोन बिसोरो दिनैनि तारिखाव जेने तेने हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार फरायनानै गान्जा फाग्ला ड्राग्स फाग्ला जानायखौ नुदों बिनि सायाव समाजा सांग्रां जानांगौ बेबायदियै जों जेब्ला फोरमायदों रायजो राजाफ्रा नुदों जोंनि मावनायखौ आरो बाख्नायदों थारैनो बेफोरखौ हारि फोथांना लानायनि गुबै खामानि बेवहाय नोंथांमोना आवगायलांबाय था बेबायदि मावनायखौ नुखादों आरो एपिडिआव जोङो बे पार्टिखौ जोनोम होखांनायनि उनाव जों रायजोनो मोनसे आस्था होदों जों ड्राग्स फ्रि बिटिसि खालामदों जोंनि उदालगुरियाव थानाय सेंग्राफ्रा बहानिफ्राय ड्राग्स मोनदों बेखौ बारग' एनडिपिफ्रा खामानि मावनानै जोङो दिहुनदों नागिरनानै दिहुनदों बहानिफ्राय मोनदों आरो बैबायदि लकेसनफोरखौ बैबायदि बेपारिफोरखौ जोङो डिटेल्सआव प्रकाहननो होदों खिन्थु दिनैसिम जेबो एक्सन गैया मानो एक्सन गैया खारन आं सासे एक्स एनडिपि आंनि बुंनायखौ सासे प्रकाहननि लिडारा मानो खोनासङो खिन्थु गाबोन समफोर जों जुदि पलिटिकेल पावार लानानै फैयोब्ला बा सोरबा मिनिस्टारनि गेजेरजों जुदि जों फैयोब्ला बा सिटनि फरवार्ड लानानै जों जुदि फैयोब्ला बै प्रकाहनाव जिरायनाय दैदेनगिरिफ्रा निस्सय खोनासंनो बाध्य जागोन बेवहाय जों बुंदों ड्राग्सखौ हमथानोबो जोंनो पलिटिकेल पावार नांगौ आरो मोजां कनसेप्ट जोंहा दङ आरो माबोरै जोङो हमथागोन बेफोरनि सायाव जों थांखि लादों बेवहाय रायजो राजाफोरा जोंखौ बांसिनै अनसायदों खारन जोङो मानसिनि थाखाय खामानि मावबोदों नैबे सा खोन्दोआव थानाय जेसेबांखिनि जाति जनगोष्ठी दङ जों दावहा होआमोनब्ला दिनै जोंनि लामाया मोजां जायामोन गुबुन जाथिखौबो जों बुजायबाय थादों दिनै जों सुक्तिखौ खालामदों नंगौ बर'फ्रा फ्रन्ट लाइनाव थानानै बांसिन खस्थ'खौ खालामदों दुखु दाहा बांसिन मोनदों खिन्थु जोङो सुक्ति खालामनानै लाबोखांनायनि उनाव जिखिनि डेभेलपमेन्ट जों मोनबाय लामा जादोंबा बेयाव बर'ल' थाबायाखै हस्पिटाल जादोंबा बेयाव बर'ल' ट्रिटमेन्ट लायाखै इलेक्ट्रिसिटिया जुदि रेगुलार जादोंबा बेयाव बर'ल' स्राङाव थायाखै हरनि गेजेराव दिनै जोङो साख्रि मोननाय अबस्थायाव फैदोंबा बेयाव बर'ल' मोनाखै गासैबो मोनदों अब्ला बे बाथ्राखौ जों जेब्ला बुजायनानै जों थारैनो बुजि मोनदों नंगौ जोङो सोमावसारि समाव बे सा ओनसोलाव थानाय गासैबो जाति जनगोष्ठिया ओरैबायदि गारफ्लेनानै जों जादोंमोन बेवखायनो
जोंनि बाथ्राफोरखौ गुबुन जाथियाबो गनायदों दिनै सोरबाया साननो हागौ NDP जों सोर थानो NDP आ दानाय मोनसे पलिटिकेल पार्टियाव गुबुना बोरै माने भट होनो साननो हागौ खिन्थु सिङाव ओरैबायदि स्ट्रं पलिसि दङ जोंहा जानो हागौ जोंहा गोदान मोनसे पलिटिकेल पार्टि थेवब्लाबो जोंनि राजनितिकनि जि माने मावनो लानाय थांखि आं बुंगोन दिनैनि थारिखआव जों बहुत गोजौ लेभेलाव दङ आरो बेबायदिनो जोङो देरहानायखौ जों लाबोनो हागोन बा मोननो हागोन होननानै जोंहा गावनि सायाव फोथायनाय दङ। दा जोङो मानगोनां बिथां डी बानस'निफ्राय गोबां मिथिनो मोनबाय। दा नोंथांमोना बिनि सायाव मा कमेन्ट होनो सानो नोंथांमोना कमेन्ट होनो हागोन आरो बेजों लोगोसे मोजां मोननायफोरा भिडिअखौ शेयारबो खालामनो हागोन। एसेनोसै, गोजोन्थों।